हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलावबो खबर लाबाय आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय लोगोफोर बेनि उनाव आं सावरायगोन लोगोफोर दा नैबे क्लिप्स भिडिअखौ खोनासंग्रोदो लोगोफोर सोर बेयो लावदुम नङा संगिना बे ए लथा गेमसिया होननायलाय गेमसिया एसे बैसालिखा लथा हामा संगिना एसे बैसालि जादों नोङो लथा जोंहा बे बर'नि मुंदांखा सावथुननि जोंहा गेमस्रि दैमारि बा संगिना नङा होमबा लोगोफोर बे सानै एक्ट्रिसनि सायावहाय दिनै भिडिअआ दा बेवहाय सोरबायदि मानसिया नैबे जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंग्रि एक्ट्रिस सानैखौ मा रावजों मा सोदोबजों बाहायदों नङा होमबा लोगोफोर आखु गैयै राव बाहायदों दा बेवहाय जोंहा गेमस्रि दैमारि एक्ट्रिस आरो संगिना ब्रह्म नङा होमबा लोगोफोर दा बेनि सायावहाय नैबे सासे मानसिया जोंहा मुगैजाथावै राव बुंदों आरोखि नङा होमबा लोगोफोर दा दिनैहाय अबे साहसजों लानानै अबे गावनि साननाय बायदि मा बुंनो नागिरदों बियो दा आंनि साननाय बायदिबा बियो बेबायदि आखु गैयै राव बुंग्राया क्लियारिफिकेसन होनांगौ निमाहा बिनांगौ मिडियानि गेजेरजों बा गावनि फेसबुक पेज चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायहरबाय आरोखि दा जोंहा बेफोरबायदि मुगैजाथाव बेफोरबायदि राव बुंनो नाङा दिनै बेवहाय गेमस्रि आरो संगिनानि सायाव बेबायदि बुंनाया मुगैजाथाव जादों आरोखि दा दिनै सासे नोङो बर'नि मुंदांखा सावथुननि जोंहा एक्ट्रिसफोर सानै बिसोरनि सायाव मा मुगैथाव आखल दिन्थिदों नङा होमबा लोगोफोर दा बेनि सायावहाय आं भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर दा बेबायदि बुंग्रा मानसिया जोंहा निमाहा बिनांगौ आंनि बायदिब्ला बेफोरबायदि मुगैजाथाव राव बुंनायखौ जोङो कनसिडार होनाय नङा होमबा लोगोफोर कनसिडार होनो हानाय नङा दा बेनिखायनो आंनि चेनेलनि गेजेरजों बुंहरबाय दा नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै मा सानो बेबायदि बुंग्रानि मानसिनि सायाव कमेन्ट खालामदो लोगोफोर दा दिनैनि आंनि बे भिडिअ लाबोनाया बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि कमेन्ट